खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानब्लो इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सय मास जोखौ वाननाय महर लानो सोनाफोर दा मुगाय इनिफ्राय ब्लगखौ फराय जोबोसे लांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो आङो बेनिफ्राय बारे बारे बुंनाय जायो अननानै सोरबाफोर गोदान मानसिखौ साबस्क्राइब खालामनांगाला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेल आइकनखौबो थिं बाजानानै होलांबानो जाबाय ओमफ्रायथ' नोंथांमोनजों शेयार खालामखाबायना आं जाय जायदों मिन्थिखासिगोन बिनि सिगांनि ब्लगसो आंना हालोदा मामोन हालोद टाइटमोन ओरैबायदि आथिङा दासिमबो ख्रुब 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 ख्रुबानो आरोना माने मोनथिखासिगोन बेबायदि खामानि जायोबा न'खरावहाय मोनसे खर्म फिसा जाबाबो एकदम रेस्ट मोनखाया हेरेसमेन्ट जाखायो नालाय थ' बिदिनो हालोद दा बिनि गेजेरजोंबाबो नोङो दिनै बिराद मेंदों एसे उन्दुनानै थानोसै होननानैथ' बिदिथ' आंना मखा गैया जुनाफोर थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो थारमाने फिसालाखौ स्कुलाव बिदाय हरनानै एकदम खुनुरुखुम सिबस्रां खामानिया जोब्बाय खिन्थु सिबनायल'जों जाला नङा होमबा आं मैया मोननि सिगांनि ब्लगआवनो बुंखादों आरो नै बेखौ सुनो निरमायानो थोबफासेबो गैया दखानाव दानिसो जास्ट लानानै फैदों नै बे फिसा सार्फ एक्सेल पाउडार बायनायनि माबायाबो खारनाबो दङ आं लासैनो खिथागोन एकदम 10 थाखानि आरोना बेखौ लानानै फैबाय आङो बेनि खारन दं गोगोमनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना बाखि बेखौनो लानानै फैलायबाय साहाबो लोङाखै जेबो लोङाखै नै फिसालायाबो बिस्कुटजों गाइखेर एसे होबाय बेखौनो सोमजाङामनानै जालांजोबासै आरोना ओमफ्राय नै साहा फुदुंनानै दङ 1 घन्टासो जालायबाय फिसाला थांनाया आरो ओमफ्राय लोंनो गोसो गैया लोंखासै सानानै फुदुंदोंमोन खिन्थु लोंनो गोसो गैया आरोना खामानिफोरखौ एसे आधा आधि फोजोबनानै एसे दा स्रय जाबासो लोंनोसै आरोना थ' जिखौ एसे सोमनानै दोनहैनानैसो लागावनोसै आङो बारा थिखांखा नंलायला आरोना माने साज्रां एसे सुनोसै बावखायाखैना बोखो एकदम साफा सखा सुनाया ओंखायनो दा एकदम मेलेखि गाथाब गुथाब जानायखौल' एसे स्रां सुनसै होननानै आखायाव लाबाय आरोना न' सुग्राबो गैयाहाय फेनेलजोंसो बावसो ओमफ्राय दसे जोलैजोंबो टाइम पास खालामलायनांगौबा ओंखायनो खामानियानो एरनो रोङा आरोना एसे बेलेन्स सुना होनांगौ एसे माबा खालामना होनांगौ आरो दसेनो ओरै न' सुनायाव दुलदुम गोलैलायगोन दसेनो गाग्लि गाग्ला एकदम दा बुंसै बेनि गेजेरजोंबाबो एकदम ज्राव सुखावथारनोसै आरोना बिसना सिखौ सुलायला सोरबा मुगैबा एसे मिनिट बा मिनिट खिन्थु आं सुला आरोना गाग्लिनाय साज्रां मैला गोसोम गोफाखौल' सुथारनोसै आरो आङो सुदों मालाय मा जानो सान्दुंनि महरानो गैया जेखियानो जादोला होननायसो जानोसै खेबसेनो आंबो हाग'बाय आरोना सुनाफोर ओरैबादि उल्थांलाय फाल्थांलाय मावनानै आङो खर'आनो खिरिं बिरिं मोनलायबाय ओमफ्राय नै नायदो समाया नायदो 12ता जानो 5 मिनिटल'सै अब्लासो आंनि खामानिया स्रां कारपेट बनानै लास्ट खामानि मावबोनोसै आं बेनिखौ आरोना ओमफ्राय दिनै बिमा बुरैया एकदम थोबफासेबो जेबो गैया अनलि दैल' दङ नै दहाय साहा फुनानै दोननाया गोमोबोराय दाबो लोङाखै 12तायाव बेखौ लोंनानैसो फटाफट दांसै आं गाइखेर मोनजानोसै नोंहाथ' उदैयाव दंखायो आदार र' जागोन फ्राय सिबाय नै मैया साननि बेदरानो फोजोबनो हायाखै आरोना मोनायाव हायलुरि मोनाबो जायाखिसै बाबु सानैयाल' एसे जाबाय फुदुंनानै लागावबावनोसै गारनायाव गैया बेदरखौ गारो नामा मानसिया 12तायावसो फुंनि साहा आरोना नै बेना नोंना दंखायो गुफुरसोमोनहाय गोमोनि महर नांगौ होननानै गोमो एसे लगायना होनांबाय मा होनबावनो नोंखौबो नुबाय मा नोंबो दुगैखांबाय ना दुगैखांबाय सना दुगैखांबाय जोंहा बिमा फिसा ना इसोना गाइखेर मा आं ओंखाम संसिम फटाफट दे बेखौ जाग्रोदो सना दे बिस्कुटखौ सोमनानै जाग्रोदो एसे लोंनानै लागोनसै नै मैयानि आग्लाय फेग्लाय आरो बिस्कुटबो लाबाय एसे गोसो गैलामोन गैनायालाय बेदर जानो लुबैनाय आरोना खिन्थु दंबावो नालाय नै एसेल'हाय बिमा फिसा सानैजों एसे जोगनानैसै बेदराबो खयएकथासो दङदां 6-7 थुख्रासो आरोना थोयो ओमफ्राय नै ओंख्रिखौ दिनै बेखौसो लाब्रा बानायनोसै आङो जायो आंना ओमफ्राय ओरै मैया मोनानि दालि एसे दंखायो फिसाजोनो बेखौनो फ्रायाव फुदुंनानै होनोसै लागावलाबायनोसै आं मामबार र' मटरखौ नांला दे होथ'ला समायनाय नङा बेयाव थालिर दावख्रियावलाय बबाव मटरबाव ओंख्रियालाय दङहाय सनाफोर नै नोंनि मिनिनाया सोरनि थाखाय हा मिथिया मानो मोजां मोनो आं मानो मोजां मोनो जि खोनासंनो दसे उनाव खनगोन आरो बे खिन्थादो आंनो
खिन्था दोननायखौ केक खानोसै मैया हाखांबायना आदाया मैया बिथ' हाखांबायना आदाखौ गाव लाजिदोंसो आदानो लोगोफोर फैबाय लाजिबाय फुंनिफ्राय आरो आंनि बार्थडे आं हागोन होनबाय थानाया नोंनि बार्थडेया फैगोन र' मा र' आस्ते आस्ते फैगोन एफा थाब थाब बार्थडे फैबाय बोरै जालायखो आं माम्बार हानो दे बिथिं हाजोआव ज' मिनिफैबाय थानायखाय एसे भिडिअ मारि हरदां थालिरफोरखौ थाइनैल' लालायलायनाया नै एसे कालार जाहांबायसो जों साननै फुरा थांखाबाय दिनै जों सानथाम जानोसै आरोबा माला हानाय माबा खानायमोन ओंखायनो थाइब्रैखौबो लागाव नाङा आं माबार संनानै लागोनसै साननि मोनानि रेडि लाबाय ओमफ्राय आङो साराया आंना मानजिनाय जायाखै आरो दे दासिमबो एकदम मुगै नाङा दाख्लैनि भाजा एवनायाव सिथाबलायनायानो साराय दुंब्रेनानै बोरैबा जादों बुस्थुआ जा अयथासार खामब्रें आंजों सेम टु सेम जानानै दङ सिन्था गैया आङो मानजिग्रा गोदान गैयामोन नालाय नै लाबोखाबाय बावैसोनो मानजिनो हासिगौ जोंखांफिननो हासिगौ आरोना एसे एसे अर फिसा होनानैहाय आराम फ्रोम एवबाय आङो जाबाय बारा बांना सारायाव सिथाबबावगोनसो बरिया हानानै लाखाबाय थाइनैया बेखौबो एसे दसे एवबावनोसै दैजों दै ब्र' होनसैलाय आङो बे थालिर दाउखा ओंख्रिखौ मालाबा टाइमिं मथन एवनो रोङाबा सिथाब जानाय मोनो दे बारा थिग मोना आङो खानथै बायदि गोनां बुस्थु ना नै थिगैनो दं दा गोथाव मोनो आंहा बेखौबो आं गोथाव मोनो ओंख्रियानो गैया होनना बुंजायो खिन्थु आं थालिर दाउखाखौबो मोजां मोनो गासिबो बुंनो थांबा थालिर दाउखा मैथ्रु लाव बेफोरखौ मोजां मोनथारो आरो आङो ना दै हरबाय लाब्रासो नालाय माने लाब्राबाबो एसे लाब्रा सिथोब सिथोब आरो ना गोरोन्थि गैयाहाय फिसालाखौ रायखाय सिखायसो जाहोनांगौ बायदि मोनबाय आं जय हो जाबाय ओरै साहा लोंनाय बासन बर्थन सुगौमानि ओंख्रियाबो आंना जाहांबाय दे आङो बिदिद्राय नङामोन दैया एसे अभार जादों खिन्थु फिसालानि थाखाय मोजां आरो ना आरो थालिर दाउखा ओंख्रिया दा मा होनो गुसु जाबाथाय लाथासो जालांखायो अट'मेटिक ओरैनो आलु रुइबाय थालिरबो रुइबाय आरो माथोबाव आं जेबो थुबो थुला खालामबाय हारसिं गलिबाय नै साखिनोसै आं गोथाव मोनथारोहाय गोथाव मोनथारो जाल्दायानो जुत गैया आंजों मोनबायबो लाबायबो ओमफ्राय सनाफोर मैयानि ओंखाम मोजां दंमोन मोनानि नङा दे साननिसो खुनु खोथा गैया आरोना फुदुंनानै लाबाय आं एसे सारायावहाय ओमफ्राय नै दाबो दालिजों जाला जालायबाय गाइखेर ओंखाम जालायबाय बेखौनो जाग्रोसै आङो बेबादि मानसिया उदै थुदै ब्रां ब्रां जायाबा सोर ब्रां ब्रां जाना नै गोलैगोनथ' सना गोलैयो दलद थानांगौना जायखि जिलांलागै दाजिलांसै होननाय नालाय गुदुं गुदुं ओंखामबाबो ओंख्रिबाबो थाजा थाजाखौसो जानांगौ मोनथियो थेवबाबो ओमफ्राय गोजां दङ नालाय मा खालामनो सनाफोर सानसुनिलायबावसो आरोना है मानो गोलैनांगौ एसे लानोसै आं बेखौबो जाबाय थोरसियावनो लागाव रेडि आरोना लुंगा लुंगि हाट गाइखेर ओंखाम जानो दालि जानो होनलाय ओंखाम उखैयाखै आरो केसेर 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 आया बिमाखौ बुरखायनो रोंगौना नोङो हरगोन दे हरगोन मा जाग्रो फटाफट थुमनानै लागानोसै नुखाबायना साइडआव माबायदि खेलें खेसें दंखायो आंहा बडि गार्डआनो चार्ज होनानै थुमनोसै आरोना आयै नै एकथा बिस फैदो माव जाखांस्लाब माने खिलायबाय खिथु खिथा सुलायबाय नानिनि जात ओमफ्राय एसेयावनो दुइथा ग्रोब आरोना नोंथांमोना सानसिगोन बे घरिखौ मा देखायबाय थादों घरि गोदानखौनो देखायबाय थादों हरेक मालखौनो 1,70,000नि आंहा नायफ्लांबाय थायो नालाय दाना मबाइल नायनाया खम जालायो आरोना मबाइलखौ टाइम नायनाया खम जादों बेयाव नायनानै आरोना नोंथांमोनजोंबो भिडिअ ग्रोब जाबाथाय बेखौ देखायफानाय जायो टाइमलि भिडिअ बानायनो माबा मोजांसो मोनगारबाय आरोना ग्रोब ग्रोब दुइथा जाबाय स्कुलाव गबाय फैनोसैयानोलाय होमबा बिमा बुरैया मा रेस मोनखो दा फिसालाया फैदो खुरना होदो ड्रेस पार्टियाथ' मैला खानोसै फोसाबस्रिं दे गानदो नोंहासो गानाखै दा गानसै भिडिअ अन खालामनायखाय गानसै दानो गानहोनो नागिरबाय खारदिंगासिनो दङ थासो हो बेफोरबो ओंखायनो आरो खामानियानो जेबो एरनो रोंला आयौ दे तैता दे होन दे तैता दा
दा ओमफ्राय सनाफोर फौजि बिथां फैबासो आंना जिबननि टाइम टेबोला एसे चेन्ज जासिगोन बायदि मोन्दों आङो दा एकदम बेनो फरेक माल जिबन जागासिनो दं आरोना गिदिंगासिनो दङ थ' आं दहाय सुरुवादावनो होन्दोंमोन जे 10 थाखानि निरमा लाबोनायनि खारन दं थ' येस 10 थाखानि निरमा जोबनायजों बिथाङा सफैनांसिगोन बियो मानो होनबा बिथाङा निरमा बायदों होन्दों एसे थ' फैनो लागाबा बिदिनो एसे एनै बुस्थु लाबोनो लुगैयो नङा होमबा केन्टिनफोरनिफ्राय खाथियाव मोनोबाबो बेथ' नियमखा जोंहाबो बै गोजाननिफ्राय लाबोनाय निरमाया सेमबाबो मोजां मोनलायगोन आरोना बिथां लाबोनाय होननानैहाय आं बादि आरोखि ओमफ्राय मा होनो थ' बे 10 थाखानि निरमा जोबनायजों सफैसे मोन्दों आङो बेखौ बुंनायनि खारना जाहैबाय मा फुराना भिडिअ'बाबो कयेकटा कमेन्ट आं मोनगासिनो दङ गुमिया फैथ'आ नामा आब' बहा दङ होननानैहाय थ' बिनि एन्सारखौ होबाय आङो र' सफैथारसिगोन बायदि मोनदों आं 10 थाखानि निरमाया जोबग्रोथोंसै बिदि होननानै आङो होमानथ' जोबगोन खिन्थु मेकआप खालामनोसै आरोना आङो 10 थाखानि निरमाजों बिथां सफैनाय जाथोंसै ओमफ्राय आंनि जिबनाबो एसे टाइम टेबोला चेन्ज जाथोंसै आरोना एकदम अरिजिन जाथ'थारबाय आं दासान्दि सनाफोर आरो नै मैयानि रानस्रोनाया आरो खनदोलाय बिमा बुरैफ्रा बिदिनो टाउनाव थानानै सुख सान्ति खामानि गैया बिदिसो मोनगोन आरोना थ' गावबागाव खामानियाव बेस्थ' दा आंनियानो बिदिनो जाहैबाय नोंथांमोननोथ' आं सेयारानो खालामगासिनो दङ मा जालागासिनो दङ थ' एनिवे बेफोर बाथो सोलिबाय थासिगोन जिबनालाय आरो माथोना बिदिनोथ' जाखायो खामानि दामानिनि गेजेरजोंसो गथ' गथायनि गेजेरजोंसो थ' मोजाङै सोलिलांबानो जाबायल' आरोना मा होनो बेलेग जाथिफोरजोंल' लेना देना दालासै ओमफ्राय आंनि बिगैफोर नायदोंबा आरोना माथो अबेबा फुथारजानाय मा जानाय निउसफ्रानो मैला मैथा आं बारा निउसखौथ' नायनो मोनाखै खिन्थु एसे नुयोना शेयार खालामनाय लोगोफ्रा बेहाय नायनानै नुबाय आरोना अबे बेलेग हौवा गोसथोनानै जानाय मानाय फुथारजानाय मा जानाय नंमारगौबो जोंनि बर'जों नांलाय खमलाय बुलाय सोलाय जौ लोंनानै जादोंबाबो फुथारजाथारनायसिमखौ एसे खम खोनानो मोनो खम माने खोनानोनो मोननाय जाया गोबावजों खनफा बोरैबा खोनानाय जायो आरोना थ' बेलेगफोरजों बांसिनानो गोसथोनानै थांनाय बा लिभिं रिलेसनशिपआव थानाय फुथारजानायखौनो जों खोनाबाय थानो मोनो दासिमबो थेवबाबो सोलाया नंमारगौ आरोना जों बायदि सादा सिदा जागैमोन आंनि नायगिरि आगैमोना आंखौथ' बिराद मोजां मोनो होनना बुंदों आब' आं नोंखौ बिराद मोजां मोनो होन्दों थ' आगैमोना आंनो बेखिनि खोथाखौ रिकुवेस्ट खालामबाय आरोना जुदि एसे सोरबा बर'नि अनगायै सोरखौबा लाइन लानो नागिरदोंबा लानो नाङा दे नंमारगौ जन कार्जि जोंहा बिथाङा थिगखौनो बुंमारदों मोजां नायनानै गोसथो मोजां नायनानै रिलेसनशिपआव फै बर'खौनो होन्दों आरोना थ' बिदिखौनो मावमार हारसा बा जायखिजाया बेलेग जाथिजों नांथ'ला दे दोनथ'दो बेफोरखौ दोनहां जानायजों नै फिसालाया सफैबाय मा लाबोदों होनदों नोङो ब्रेड पक'रा आयै सासे आयंआ सोंहरदों दाउ बयलारा बाबुनि फैसाजों लायमारनाय नामा होननानै खिथाहरलाय आरो बेसा दहाय फुङाव आंनो 100 थाखा होलांबावलायदोंसो आरोना बिमाना 10 थाखाल'सो बेगावहाय नुखाबाय नालाय गावनि मालाय मैया मोननायखौनो बार्थडेनि मोननायखौनो आंनो 100 थाखा होलांबावबाय आरो बिमाया बिजोंसो साबोन सुबोन निरमा लायनाया बिसो थेंक इउ दे बाबा ओमफ्राय माबा नांगौ होननाया बायनानै लाबाय कलम नांगौ होननाया मानो लायासै गैयामोन दे थ' कलमारि बायनानै लादो होननानैसो होदों नालाय ओंखायनो आं कलमा नोंनि फैसाजों बायनानै लाबोदो होन्दों ओमफ्राय गावहा अननानै आं 100 थाखा होलांलायो आरोना थ' बेखिनि खोथाखौबो आं शेयार खालामदेरनाय जाबाय दाउ बयलारा बेनिनो मारमोन आरो दा बिमा निरमा साबोन लायनायाबो बेनिनो फैसा थ' सनाफोर दा ब्लगखौ दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि एसे गाले गुजाय ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच